बेलासि सम दासान्दि एग्जाम जानोसै जोंना साननैल'सो एग्जामा बेखायनो थाब जाथ'वाबाबो बेलासिनि स्टाडि टाइम जाथ'वाबाबो फरायहोगोरबाय आरो उन्दैखौ नै फरायगासिनो बयबो हा बेखौ अंकिता बेलासियाव फरायहोबाय आरो बयखौबो स्टाडि टाइम जाथ'वाबाबो खें बैथिं जिरायदो बैथिं बेखौ लांदांआव जिरायो मा नागिरगासिनो नोंसिना खर'आवसो दे फरायगोन थ' रंजाले मानो दलद थायाखै दिलक फरायगासिनो दा माखौ फरायदों दा deh faraydın Itu apartemen oh. Obe. Iko student. Deh musumi faraydın. Bilika alma faraydın bilika. Deh faraydın. Nöngö ma tongali kalamgasino faraydın. Deh faraydın. Faraydın. Biko fires price oh deh faraydın Zabai. Ibu kamu lagi cincin lagi ayo. Nona zabai to. Dazamnaysina biyo zabai to. Nona zayakhै? Na zadों? दे माबानानै लिरदो। आयनो होथेना लाफिनदो दे। नों मा फरायदों? नों फरायखाबाय? मानो फराया नों? दे फरायद'। I wish for a lamb. Nama बिलाय? Lamb. Deh, मिजिं फरायद'।